क'क्राझार जिल्ला एबसुनि सुबुं सांग्रांथि रेलिया दिनै जोबलांबाय। मिरु एबसुनि थांखि बायदियै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव थांनाय सानखालिनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिपकाय पर्बतजरानिफ्राय जागायनाय सुबुं सांग्रांथि बाइक रेलिया दिनै जोबफैबाय। क'क्राझार जिल्लायाव मैयानिफ्राय जागायनाय बे बाइक रेलिया टिपकाय हालामनि दाब दाब गामिफोरजों सिंखाव जानानै दतमायाव थाद'फैयो। दिनै फुंबिलि समाव बे बाइक रेलिखौ दतमानिफ्राय जागायनानै बनरगाव, सिम्बरगाव, भाटगाव, जारबारि, बिसमुरिजों गिदिंना क'क्राझार सोहोर जानानै सालाकाटियाव फोजोबहैयो। मख'नो गोनांदि एबसुआ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकखौ आबुङै रैखाथि होनाय, गुबुनारिफोरा आयेन बेरेखायै हा दखल खालामनायखौ रैखाथि होनाय, ड्राग्स, जौ जुवा, उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो मानसि लांखारनायखौ होबथानाय, दायना दायनि खोमसि फोथायनायखौ फोजोबनाय, जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएबिफोरखौ उदां खालामनाय, गोग्गो सोलोंथाइजों बर' हारिखौ गेरेमसा माहारियारि दानाय आयदाखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों बे सुबुं सांग्रांथि बाइक रेलिखौ थांनाय 29 अक्ट'बरनिफ्राय चिरां जिल्लायाव जागायदोंमोन। बेबायदिनो दुलाराय रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव बे सुबुं सांग्रांथि बाइक रेलिखौ खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। रेलि बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 29 अक्ट'बरनिफ्राय चिरां जिल्लायाव लादों आरो मैयानिफ्राय क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि बासबारि गोजौ फरायसालिनिफ्राय जागायदों आरो दिनै नैथि सान आरो दा सालाकाटियाव जोबगोन। बिनि उनाव बाक्सा, बिनि उनाव लखिमपुर, धेमाजि, सनितपुर, बिश्वनाथ, गवालपारा, गलाघाट, कार्बि आंलं गुबुन गुबुन जिल्लायाव बियो 2 माह बियो जागोन। बिनि गुबै उद्देश्यआ जाबाय हा हुनि रैखाथि। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जोंनि रैखा कबच। ट्राइबेला हा गैयाबा बियो माने ट्राइबेलनि सिनायथिखौनो जोङो होनो थाखाय बियो जोंनि थाखाय लाजिथाव। नंगौ जोंहा गोबां हा गैजायै मानसि दङ, लेन्डलेस मानसि दङ, बिथांमोननो आसाम सरकार, बिटिआर सरकारा जेराव बिथांमोनखौ माने एस्टाब्लिश खालामनो हायो, जेराव सेटेलमेन्ट होनो हायो, हा होनायनि बेबस्था नांगोन जाहाथे बिथांमोना न' लुनानै गावनि जिउखौ खुंनो हायो आरो लेन्डलेस मानसिनो आसाम सरकारा हा होबोनायनि जों गोबां एग्जाम्पल नुबोदों आरो बेखायनो जोङो खावलायदों। नाथाय बे बेल्ट एन्ड ब्लकआ दिनै एनक्रस जाबाय। 4 लाख बिगा हाया गुवाहाटि हाइकर्टनि पिएल पिटिसननि माने डाइरेक्सनाव अर्डाराव ओंखारदों जे बे एनक्रस जानानै दङ। बेनि एभिक्सननि बाथ्रा दिनै फैदों आरो सरकारखौ जोङो एभिक्सन खालामनो थाखाय खावलायदों। आरो बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनांगौआ सरकारनि दायित्व, कर्तब्य। नाथाय रायजो राजायाबो बिनि दायित्व आरो कर्तब्यखौ पालन खालामनांगोन। नङाबा सोरबाया हाबफैगोन, जोंनि दुब्लियाव हाबगोन, जोंनि न' बुथियाव हाबगोन आरो जोंनि हाखौ सेनानै लागोन। बायदिसिना थासारिजों दिनै जोंनि हाफोरा गोमालांनो हमदों, गैया जालांनो हमदों। 2 नम्बराव जाबाय फरेस्ट ओनसोलाव थानाय ट्राइबेल बा बर' मानसिफोरनो हानि एन्टाइटेलमेन्ट होनांगौ। बे खामानिया आद्रा जानानै दङ। दिनै बिटिआर सरकारा माखासे पदक्षेप लादों, खिन्थु बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आसाम सरकारा बे खामानिखौ सनितपुर, बिश्वनाथ, काकि, हजाय ओनसोलाव दाबो मावफुंनायखौ जों नुवाखै। नाथाय जोंनिसिम मोनसे मोजां खौरां फैदों जे फैगौ 5 नभेम्बराव माने सनितपुरनि बातासिपुराव 1000नि बारा परियालनो आसाम सरकारा लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनो नागिरदों। बे जोंनि थाखाय मोजां खौरां। दा बेखायनो बेखौ जोङो सरकारनिसिम दाबि लाखिबाय। सोलोंथाइखौ लानानै जोङो अभियान खालामदों आरो जोंनो मोजां सोलोंथाइ नांगोन, गुन गोनां सोलोंथाइ नांगोन, गोग्गो सुबुं जों दानांगोन आरो दिनै बादायलायनायनि मुगायाव जोङो मोजां सोलोंथाइ लानानै जोङो जौगानांगोन, गावबा गावनि केरियाराव जों थांनांगोन, होमबासो हारिया जौगागोन। हारि मोनसेनि सिनस्रि होनना बुङोबा सोलोंथाइ। मोनसे रायजो, मोनसे देश, मोनसे समाज आरो हारि जौगानांगौब्ला सोलोंथाइखौ गारनानै बे आबुं जाया। दायो गोदान सोलोंथाइ बिथांखि फैदों, राइट टु एजुकेसन सोलिगासिनो दङ। बे गासैनिबो सायाव रायजो राजाया सांग्रांथि मोननांगोन। बिमा बिफा, गार्जेन आरो स्टुडेन्ट आरो टिचार्स बयबो ज' लोगो नांनानै हाबा मावोब्ला जों गुन गोनां सोलोंथाइखौ मोनगोन। थामथियाव जाहैबाय ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि आरो मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे थासारिया जोंनियाव बारा जाबाय। दिनै डेनराइट जानाय, डेनराइट मोनामसुनाय, माने भां सोबनाय, दिनै माने ड्राग्स बे इन्जेक्सन लानाय, ड्राग्स जानाय, दिनै एडिक्सना बारा जाबाय। रिहेबिलिटेसन सेन्टाराव गोबां दिनै बेबायदि ड्राग एडिक्टेड मानसिफ्रा दङ, मेन्टेल हस्पिटालाव दङ, खिन्थु बिसोर आनकन्ट्रल अबस्थायाव दङ। जोंनि न'खरफ्रा धंस जादों, जोंनि इयुन जोलैनि जिउआ जोबस्रांदों आरो बेखौ जों मालाबाबो लुबैया। दा बेखायनो धोरोमारि गौथुमफोर
बे ख्रिस्ट' समाजानो जा बाथौ समाजानो जा बा नोङो ब्रह्म समाजानो जा जि धोरोमावनो थाया मानो बे सतसंगियावनो थाया मानो बर'आ धोरोमाव गोबां थानो हागौ नाथाय हारि हिसाबै खौसे आरो बे जिखिनि धोरोमनि आफादफोर दङ धोरोमगुरुफोर दङ धोरोमनि सामलायगिरिफोर दङ बिथांमोना मोजाङै बिबान लायोब्ला एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा जों जयै खामानि मावगोन आरो होमबासो जोङो ड्राग्स जौ जुवाखौ जोङो गैया खालामनो हागोन। ब्रैथियाव जाहैबाय सान्ति सुक्ति जाबाय गोजोन गोरोबथानि उनाव जोङो सान्ति मोनसे परिबेस जों मोनफिनबाय हाथियारनि संग्रामा जोब्बाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव दिनैबो गोबां जोंनि 60-70 मानगोनां रन्जन दैमारिखौ लाफानानै गोबां दिनै बेबायदि सुबुंफोरा एक्स एनडिएफबि केडारफ्रा दिनै जेलाव दङ आरो सोरबा 8-10-12 बोसोर गाहाम दङ सोरनियाबा ट्रायल जादों सोरनियाबा ट्रायल जायाखै मोनसे आइनि मेर पेसाव बिथांमोनखौ बोननानै दोननाय बायदि जोङो नुदों आरो बेखायनो जों सरकारखौ दाबि होदों सरकार भारत सरकार आसाम सरकारखौ खावलायदों जोंनि बारग' एनडिएफबिनि गासै बिदा फंबाय बिथांमोना न'आव थानो मोननाय अधिकार दङ समाज आरो हारिनि सासे सुबुं सम्पद हिसाबै जिउ खुंनो हानाय अधिकार दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव हगारनानै हरनांगौ कुनु आइनि मेर पेजखौ बेबायदि बाइन्डिंसआव लाखियाबासिनो सरकारा स्पेसियेल मोनसे इनिसियेटिभ बेबस्थानि गेजेरजों बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय जों दाबि लाखिदों आरो जों खावलायहरदों आरो केस कुस जिखिनि दङ बे पर्यायक्रमे जोबगोन माखासे केसा मैया दाख्लै उइथड्र जाबाय आरो गोबां केस दंबावो भेरिफाइ जागोन उइथड्र जागोन दा बेखायनो बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनाया जोंनि बे नैबे गोरोबथानि जि मोनसे मेइन एजेन्डा आरो बे एजेन्डाखौ रायजोनि आवाजखौ सरकारनिसिम जोङो दैथायहरनायनि थाखाय जोङो बे थांखिखौ बेयाव लाफादों। गोजोन्थों।